दिनैनि नैबे प्रेस मिट लानायनि उद्देश्यखौ सिगाङावनो फोरमायनो हास्थायदों। बेनि सिगां प्रेस मिटनि जेसेबां लोगोफोर दं साफ्रोमखौबो बे समाव बरायबाय, हामबाय होनदों नुजाफैनायनि थाखाय। आरो बिसेस मैयासो जालांनाय जे घटना जोंनि थुक्राझार एबा जोंनि बेंटल ओनसोलनि सिङाव थानाय थुक्राझार दालाइसानि 1 नं सालबारिनि सिङाव थानाय जे मोनसे गामिनि सासे उन्दै गथ' 10 थाखोआव फरायनाय सासे हिनजावसा खास्रि बिस्रियै गावनि जिउखौ फोजोबना लानायनि मैयानि जाथाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव जादों। आरो बियो मा रहस्य दं बेखौहाय दिनै जोङो दाबि खालामदों। दिनैनि नैबे प्रेस रिलिजनि गेजेरजों जेन' प्रसासना थाबैनो दायिखौहाय दसिखौ दिहुननानै होयो आरो बेखौ बिहिर बेबस्था बिनि सायाव जेन' लायो, बेखौ जोङो प्रसासननिसिम दिनै जोङो दाबि खालामदों। जेन' भिक्टिम जानाय गथ'आ जेन' न्यायखौ मोनो, प्रसासना थाबैनो जेन' न्याय होयो, बेखौ जोङो प्रसासननिसिम जों दाबि खालामदों। बेखौ जोंबो खोनादों, बियो माबायदि जागोन जों सानस'नो हायाखै। थेवब्लाबो जोंनि पुलिस प्रसासननि तदन्तनि गेजेरजों नायबिजिरनायनि गेजेरजों बियो थाबैनो मोखाङाव फैगोन, स्रायै नुजागोन, बेखौ जोङो फोथायदों। आरो प्रसासना बेखौ निस्सय थाबैनो बेखौ नायबिजिर खालामनानैहाय दायिखौ सास्ति खालामगोन, सास्ति होगोन, बेखौ जोङो प्रसासननिसिम जोङो नारसिगांदों। आथिखालाव जोंनि बे ओनसोलाव नङा, गुबुन गुबुन ओनसोलाव जोंनि आसामाव थानाय आरो भारताव थानाय गुबुन गुबुन जायगाफ्राव उन्दै बैसो गथ'फोरखौ जिनाहारि खालामनायफ्रा जाबाय थादों। आरो जिनाहारि खालामनानै सिथारनायफोर आरो सोरबा सुइसाइड खालामनायफोर जाबाय थादों। बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जादों। जोंनि जेनेरेसनफ्रा बेबायदि जायोब्ला जोबोद दुखु गोनां जागोन। बेखायनो दिनैनि नैबे प्रेस रिलिजनि गेजेरजों बेखौनो जों खावलायदों, जोंनि उननि जेनेरेसन जायफ्रा लाइमोन देरबोनाय, जायफ्रा उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर जेन' गाव गावनि जिउखौ फोजोबालासे जोंनि समाजाव जोंनि आफादफोर दङ, रायजो राजाफोर दं, गावबुरा दं, बिथांमोननो नोंथांमोननि सिङाव थाखोमानाय जे समयसाफोर दं, जेंनाफोर दं, बेखौ जेन' फोरमायनानै बेबायदि उननि समावहाय मोनसे मोजां समाज जों दालांनो हायो। गावनि जिउखौ फोजोबालासे जेन' मोनसे जायफ्रा बेबायदि इनाय उदखारि खालामदों बिथांमोनखौ बा बिसोरखौ जोङो बेबायदि मोनसे न्याय बिसार खालामनानै बिसोरखौ दायनि जोङो सास्ति होनो हायो प्रसासननि गेजेरजों, बेखौ जोङो लानो हागोन। बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जों खावलायदों जेन' गाव गावनि जिउखौ फोजोबालासे जोंनो जेन' समाज दानायाव जोंनो हेफाजाब होयो, जोंनो खोन्थायो बा जोंनि गावबुराफोरनो फोरमायथियो, बेखौहाय नोंथांमोननिसिम खावलायदों। जोंनि देरबोनाय जोंनि लाइमोनफोरखौ जों खावलायदों जेन' गाव बेबायदि जिउखौ जेन' फोजोबनानै लाया।